खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि बानजायनायाव गोजोन खौसेथि जौगाथाय आरो थामोनथानि थाखाय नैथि गोथार बाथौ खेराइ फोरबोखौ सानसे मेहेरगोनां हाबाफारिजों सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरनि बोखावै लखिमपुर जिल्लानि बर'ग बिएलटि अनसाय आफादनि मावखुलियाव खुंफुंनो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रादि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथां आरो बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी आरो गोबां। बे हाबाफारियावनो बाहागो लाना आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि BTR आव हाबै गासै बर' गामिया BKWACआ आव हाबजोबगोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। नैथि रादाबाव दं हस्टेल बिल्डिंनिफ्राय गोग्लैनानै सासे फरायसुलिनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि बजालि जिल्लानि सिङाव थानाय पाठशालानि कृष्णाकान्त हेनरिकु इंलिश फरायसालिनि फरायसुलि रिचिता दासआ जिलामनो थांनाय समाव हस्टेल बिल्डिंनिफ्राय गोग्लैनानै जिउ खहा जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला फरायसुलिया बजालिनि बागमारानि थागिबिमोन। फरायसुलि रिचिता दासआ गोजौ गेजेरारि थाखोनि जोबथा बोसोरनि फरायसामोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं क'क्राझार जिल्ला बनरगाव ओनसोलनि गेलेनो मोजां मोनग्रा लाइमोन आरो रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय बनरगाव गेलेग्रा फोथाराव मिनि स्टेडियाम लुफुंनो थाखाय गाहाय खुन्थिया गायसनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि MLA लरेन इस्लारि बिथांनि नाजानायाव आरो आसाम सोरखारनि हेफाजाबजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव गेलेग्रा फोथाराव मोनसे मिनि स्टेडियाम लुफुंजानो थांगासिनो, जायनि गेजेरजों ओनसोलनि गेलेग्रा सुबुंफोरनि थाखाय जोबोद खाबु जागोन। मख'नो गोनांदि दिनै बे लुफुंजानो गोनां मिनि स्टेडियामनि गाहाय खुन्थियाखौ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गायसननानै होयो। बे मिनि स्टेडियामाव इयुनाव गेलेनाय सोलोंसाफोरनि थाखाय हस्टेलनि राहा खालामनानैबो होनाय जागोन। ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मोजाङै अनसायनो आरो जोथोन लानो थाखाय खावलायदों MLA लरेन इस्लारि बिथाङा। ब्रैथि रादाबाव दं धेकियाजुलि मनमहनीपुर साहा बागानाव 6 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामना बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ दिनै हमनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय दायनिगिरिनि मुंखौ जाक्सा उरां होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।